हेल' गाइसमोन नै आं दा न'आव फुङावनो सिखारनानै ओरै दुब्लि बारिथिंजाय माबायदि दै लोमलाजोबखो बेखौ नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन। नोंथांमोना नायबानो थाबानो जाबाय। फुङावनो सिखारनानै मुब्रुम मुसे मोखां भिडिअ बानायबाय आं दिनै। थारमाने हरसे अखा हाबाय आरोना दिनै दुब्लि बारिथिं माबायदि दै जाखो। सिगाङावथ' दैयानो गैयामोन आरो दुब्लियाव रानस्रावजोबनायमोन। दिनै हरसे अखा हानानै माबायदि दै देरखो नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नायलांदो नै नोंथांमोना आं दुब्लि सेराव मोनफैबायानो। एस दै जाजोब्बाय आरो दुब्लि बारिया दिनै। नै दुब्लि गाहायथिं ओंखारलांसै। एस दै जाजोब्बाय आरोना मैयाफोर बिदि दै गैयामोन। नैबेहाय आं बे दै नुनायाव बोरमा खाफैलायोमोन आङो। बे दै नुनायाव गासिबो आं बोरमा खाग्रा जायगा बियो। खोथिया फोनाया दै थाजोब्बाय बेहायबो। टटेलि दै जाजोब्बाय आरो दुब्लिया। सिरि माने फुं नालाय मानसिफोरा रावबो सिखाराखै दाबो। टटेलि दै जाजोब्बाय आरो हरसे अखा हाखादों। ना दावलायलायसिगोन खोमा। रानसावजोबनायमोन आरो बे गासिबो। हरसे अखा हानानै बेबायदि जाजोब्बाय। नायदो नै साथा हमबाय। साथायाबो फिसा फिसा मोनबाय आरो ना साथाखौ। साथा गिदिरखौ नागिरनासै खोमसिखौल'। आरो आंथ' मैया हरनिफ्रायनो गैखाया। साथा हमनानै भिडिअ बानायबाय आरो ना लोगोफोर। सेस दै जाजोब्बाय। माइ गायनायाव आराम जासिगोन। माइ गायग्राफोरनि थाखाय दैया आराम जाबाय।